खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय आरोखि जोंनि गोदोनि आइ आफाया बावजोबलांबाय रायजो राजाफोर सान्द्रि हेबनाय जिखाइ हेबनाय खबाइ हेबनाय जान्था हेबनाय गासिबो बावजोबलांबाय गासिबो मालाय हारिनावसो बायनानै जोंनि बर' मानसिया सान्द्रि जिखाइखौ बेबहार खालामग्रा जाबाय गोदो लावथाइ थख्रा दंमोन जौ खावखांग्रा दंमोन हाथा दंमोन नाथाय बेफोरखौ गासिबो बावजोबलांबाय जोंनि बर' बोराय बुरैया जेबो मावलियानो माथो बर' हिनजावफ्रा गासिबो नारजि खानाय आरो थास' लायनाय बेफोरखौबो बावजोबलांनो हमबाय खोनासं रायजोफोर मानो होननानै बुङोब्ला गोदो सान्द्रि हेबनाय खबाइ हेबनायफ्रा गिलु बालु गामि गामि बोराय बुरैया ओरैनो थायामोन इन्दि लुनाय आरो बिदिनो खबाइ हेबनाय जान्था हेबनाय लावथाइ थख्रा बेफोरबायदि खालामनाया गैला आरोखि जोंनि दानि बर' बोराय बुरैया मावला आरोखि जोंनि बर'नि नेरसोनखौनो बावजोबलांबाय रायजो राजाफोर गासिबो बावजोबलांबाय जोंनि सान्द्रि जिखाइ हेबनायखौनो बावजोबलांबाय जान्था खबाइ हेबनायखौ बावजोबलांबाय बिदिनो सल जरि सानाय बावजोबलांबाय आरो बे मा होनो नांगाल जुंगाल दाननाय बावजोबलांबाय गासिबो बावजोबलांबाय आरोखि खदाल दिंखा पर्यन्त गासिबो बायजोबबाय मालाय हारिनिसो गासिबो आखायाव थायजोबबाय आरोखि जोंनि मानसिया जेबोनो मावला खदाल देन्था दानला खदालखौनो दोबावला खदालाबो दोनाय ओंखारखाबाय मालाय हारिया दोना फाननायखौसो बायनानै खदालखौबो जावबाय नांगाल फालाबो गासिबो लहानि जाजोबबाय बर'आ गासिबो नांगाल फालखौबो लहाजोंसो एवबाय नांगालखौनो दाननो रोंला जोंनि आइ आफा बर' बोराइ रायजोआ नाथाय जोंना गासिबो जोंनि आखाइनि आइजें आइलाखौ गासिबो नागारजोब्बाय रायजोफोर रावनावबो नुला खबाइ हेबनाय नुयला जान्था हेबनाय नुयला सान्द्रि हेबनाय नुयला जिखाइ हेबनाय नुयला बेबायदि जाजोबलांबाय आरोखि गोदो नोङो एखेबारे दाहोनाफ्रा मा खालामोमोन सलजरि नांगाल मुथि बेफोरबायदि अनेक रखम खालामोमोन आरोखि दा नुनो मोनला रायजोफोर जोंनि मानसिनाव गामि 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 हाबै नों नुनाय नंला नांगाल दाननाय नुनाय नङा जुंगाल दाननाय नुला खबाइ हेबनाय नुला जिखाइ हेबनाय नुला रायजोफोर गासिबो नागारलांजोब्बाय जोंनि मानसिया गासिबो बायनाय सायाव जोबसो निर्भर खालामजोब्बाय रायजोफोर बायाब्लानो गैला दानि बोराय बुरैयाथ' मावखाला गोदोनि बोराय बुरैयाबो हेबबावलासो आरोखि ओरैबायदि अबस्था जाबाय जोंनि हारिनि जोंनि आखाइनि जिनिसखौनो गासिबो नागारलांजोब्बाय मावलानो गोदो एखेबारे जौ खावखांग्रा लावथाइ थख्रा दंमोन हाथा दंमोन बेफोरखौबो बावजोबलांबाय रायजोफोर दा बेफोरखौनो गोसोखांदों आरोखि आङो जोंनि मानसिया मानो जेबो मावथारला जिखाइ खबाइबो हेबथारला नांगाल थुंगालबो दानला बायदिसिनाबो दानला हालावरि एवग्रा सलजरि बेफोरबो गैबावला आरोखि ओरैबायदि अबस्था जाबाय दानि जुगनि मानसिफ्रा मा नुबावनो दे जान्था हेबनाय खबाइ हेबनाय जेबो नुला गासिबो मालाय हारिनि आखायाव थांजोब्बाय रायजोफोर नायदो अननाय जाबाय आरोखि बेफोर जोंनि हारिनि आइजें आइला हेबनाया जोंनि खामानिमोन आरोखि दिनै बेफोरखौ गासिबो नागारजोब्बाय रायजोफोर गैलानो रायजोफोर दा बेखौनो गोसोखांनानै आङो सोरबाफोर हेबो खोमा सोरबाफोर गोसोखाङो खोमा बेफोरबायदि होननानै आङो गोसोखांनानै बेखौ बुंनाय जादों आरो खफ्रि होननाय नुला खफ्रिफ्राबो गैला आरोखि गोदो खफ्रियाव फुथुयैनानै गथ' गथाय खांनानै माइ गायोमोन फुयोमोन हालेवनायावबो खफ्रि हमनानैसो हालेवोमोन रायजोफोर गोदोनि दिना गासिबो मोनसेबो जिनिसखौनो जोंना गैनो थांला आरोखि मा जुग जालांखो रायजोफोर दा बेखौनो गोसोखांनानै गोदोनि आइजें आइला खबाइ हेबनायफ्रा बहा थांखो आइ आफा माथो मावदिया गोदोनि बोराय बुरैयाबो मावबावला बेखौनो गोसोखांनानै सोरबा हेबो खोमा सोरबा सोलोंफिनो खोमा होननानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों रायजोफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा आं बेखौनो खावलायहरबाय रायजोफोर गोजोन्थों।
मोजां नुला